मा जालायखो रायजो राजा नोंथांफोर मा गुदि गैया बिजौ गैया साफ्रामनिबो फेसबुकआव साफ्रामनिबो मबाइलाव गासिबो बे सासे मानि रसना ब्रह्म सोरनो लाइक कमेन्ट हरबावनांगौ जाखो सोर साबेसेनो बेनो जोब गासिबो खसा रायजोफोर बयनावबो बेनो सोरजों लोगो जानानै सोरजों मा होनो कमेन्ट खालामबावनो रसना ब्रह्मखौ आङो अलरेडि 2 बोसोर सिगांनिफ्रायनो फिसाय गारबाय होननासो मिथियो। हेलौ लोगोफोर, गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायैया टाइम मोनैनि थाखाय भिडिअखौ लाना फैनो हायाखैमोन। दा आं फिन खेब मोनसे आपडेट लानानै फैदों। बे भिडिअआ जाबाय सप्ता मोनसेसो जाबाय, अब्लाबो जों होनो लागा, मानो होनबा सासे मानसिया शेयार खालामहरदोंमोन आंनो, सानथाम सिगां शेयार खालामहरदोंमोन सासे ब्रादारनि भिडिअ। गासिबो नुखादों, गासिबो मिथिखादों। दा थाम्बनेलाव नुनानै नोंथांमोना एसेबो बुजिखाबाय जानांगौ। थाम्बनेला जाहैबाय रसना ब्रह्मनि। नंगौ, रसना ब्रह्मआ खारनाया जानांगौ 2 मान्थ्सफोरनि बारासो जाबाय खोमा न'? जोंथ' हिसाब लाबाय थायाखै बेसेबांसो जाखो। दा गासैबो मिथिखादों रसना ब्रह्मआ सासे हाबा जानाय मानसिमोन, ओमफ्राय बिना अलरेडि गथ' सासेबो दंखायोमोननो, हिन्जावसा गथ'खौबो जों नुबाय निउसाव गाबै गाबै बिमाखौ लिंहरफिननाय, जेरावखि थाया मानो आइया फैफिनथारनांगौ बेफोरबायदि। अब्लाबो ना रसमानि रिप्ले ना रसमानि क्लियारिफिकेसन भिडिअ जों नुनो मोनाखै सानसेबो। मानो होनब्ला रसमाया थांखाबाय गुबुन हौवाजों, बे गावनि असे हौवाजों थानो होननानै माने जुलि जायाखैमोन जानांगौ। बियो बिनि बेफोरबायदि माबा मोनसे सिटिं दोङोमोन, बियो गुबुन हौवाजों खारनायनि माबा मोनसे प्लेनिं दोंखायोमोन जानांगौ। दा जों बिनि बागैनो सावरायगोन। ओमफ्राय मोनसे क्लिपखौ नायग्रोनानै ला सासे ब्रादारनि। ओमफ्राय सानैसो मानसिया मोनसे भिडिअ शेयार खालामदों। बे भिडिअ जाहैबाय रसमानि, बियो रियेल भिडिअ नङा दे, गावनि चेनेलाव होनाय सिगांनिसो भिडिअमोन। दा बेखौनो गोबां मानसिया माबादों, गाबै गाबै मोनसे भिडिअ होनाय। दा बेखौबो आं ससे होनो सानदों। दा नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ जोबजासे नायलां, आरो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। नैबे चेनेलावबो कन्टिनिउ भिडिअ फैगोन। गोबाव जाथारबाय आं भिडिअ लाबोनो मोनैया, दिनैनिफ्राय कन्टिनिउ नोंथांमोना नैबे चेनेलाव भिडिअ नुनो मोनसिगोन। ओमफ्राय आंनि फार्स्ट चेनेलावबो नुनो मोनगोन, ओमफ्राय नै सेकेन्ड चेनेलावबो नुनो मोनगोन आरोना। दा नोंथांमोना बे क्लिपखौ नायग्रोनानै ला। एक्सुवेलि रसना ब्रह्मआ न'आव फैफिनाखै दे, आङो नै भिडिअनि गेजेरजों डाइरेक्टलि क्लियार खालामना होबाय। रसना ब्रह्मआ न'आव फैफिनाखै, गावनि हौवा गोदानजोंनो बियो बहाबा संसार जायोना दोङो। मा गुदि गैया बिजौ गैया साफ्रामनिबो फेसबुकआव साफ्रामनिबो मबाइलाव गासिबो बे सासे मानि रसना ब्रह्म सोरनो लाइक कमेन्ट हरबावनांगौ जाखो सोर साबेसेनो बेनो जोब गासिबो खसा रायजोफोर बयनावबो बेनो सोरजों लोगो जानानै सोरजों मा होनो कमेन्ट खालामबावनो रसना ब्रह्मखौ आङो अलरेडि 2 बोसोर सिगांनिफ्रायनो फिसाय गारबाय होननासो मिथियोमोन। फिसाय गारनानै न'आव थाफैबाय होननासो मिथियोमोन। गोबां भिडिअ बिदिनो माबा माबि भिडिअ बानायबाय, जेनेबा एलबामबो बानायबाय, रिल्स बिदिनो माबा कमेडियान माबा माबि गोबां भिडिअ हगारो आरोखि बियो। खिन्थु आं बेखौ सिगांनिफ्रायनो बारा साबजानाय मोनामोन। आं बुंनोसोमोन बेखौ माने हौवा गारनानै न'आव थाफैनानै बेफोरबायदि रिल्स बानायनो मोजां मोनफैबाय। बेफोरबायदि रिल्स माबा माबि भिडिअ माबा माबि एलबाम गानो थाखायसो न'आव थाफैबाय आरो हौवा गारनानै। बेफोरबायदि सानबाय थायोमोन आरोखि आङो मानसिखौ, माने संसार जाबाय, रायजो जाबाय, हाबा जाबाय, एसेथ' माबा थानांगौथ' हिनजाव मानसिफ्रा, नङा होमबा? गाज्रि मोननो नाङा रायजोफोर, माने लिमिट थायो। ससियेल मिडिया बाहायदों एबा माबा मोनसे खामानि मावदों होनोब्लाबो माने गावबागाव माबा थायोथ', सिमा थायो, नङा होमबा? बाराद्रायखौथ' खालामनाङा। जेनेबा जों बयबो मबाइलखौ बाहायो, बयबो एसे माबा खालामनांगौ आरोखि। माने ससियेल मिडिया बा मबाइल बाहायनाय बा दा जोङो गोबां फेसबुकाव बिदिनो डलार नागिरो, नङा होमबा? बेफोर माने ओरैनो थास्लायस्लाय होननाय बायदि खालामनांगौ आरोखि रायजोफोर, नङा होमबा? जों इसिबां माने नांथाबनानै गावनि खामानि दामान बावगोमानानै, फिसाफोरखौ बावगोमानानै, बिहाव बिखुनजोफोरखौ बावगोमानानै, बिमा बिफाखौ बावगोमानानै माने ससियेल मिडियायाव सानफ्रामबो बिजि थाबाय थायोबा बे जानाय नङा आरोखि, नङा होमबा रायजो नोंथांमोन? दा आं सिगाङाव माने अलरेडि फैनानै हौवा गारनानै थाफैबाय सानोमोन न'आव। ओमफ्राय आरो बेबायदि गथ' दंलायो,
बिदिबो होनना मिथिगौ आं बे मानसिखौ मैयानिफ्रायसो मिथिबाय आरोखि मैया दिनैसिमाव माने गथ'बो 9 बोसोरनि दंलायो होनना मिथिबाय 9 बोसोर गथ' दंलायो अब्लाथ' एसे संसारा मोजाङाव फैनांगौमोन बा गथ'खौ बोरै फोरोंनांगौ बोरै फेदेरनांगौ मारै खालामो फिउचारनि थाखाय बेफोर एसे सिन्था दारा खालामो बा एलबाम बानायो मबाइल ससियेल मिडिया बे माबायाथ' बे थाखाबाय अलरेडि जेनेबा जों डलार नागिरनाया ओमफ्राय एलबाम बानायो बहाबा मा सर्ट भिडिअ थांलाबायो बिदिनो बेनो आरो एलबामफ्राबो सोरबा लांनायबा आलदा खोथामोन नङा होमबा सोरबा फैसा होनानै सोरबा बायनानै लांनायबाथ' आलदा खोथामोन गावसो फैसा गारनानै बानायो होमबा बेफोरलाय मानो दोरखार मा दोरखार नङा होमबा रायजो नोंथांमोन दा गमामायैनो माने मैया मिथिबाय जे रसमा ब्रह्मआ खारबाय गुबुन हौवाजों आसरितसो मोनदों आङो बुरैजों रायलायबाय थादों माने मोनायावबो सिगाङावनो खारखानाय बे मानसिया हौवा गारनानै ओमफ्राय आरो मा सोर हौवाजों गारबोना खारबावखो ना गदाय लाखांबावबायमोन गदायजोंबो खारबाय बेबायदिसो सानगासिनोमोन आरोखि रायलायगासिनो दा मारै बेखौबो मिथिया ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बिदिनो कमेन्ट होदों पस्ट खालामदों सोरबा हौवाया जौ फाग्लामोननो माबानो ओरैनो होनना पस्ट खालामदों बेनि थाखाय खारदों ओमफ्राय आरो सोरबा होनदों जोंनि न' खाथिनिनो जों गामि खाथिनिनो हौवाया बेखौ रायफेराबो बुफेरामोनबो बेफोरबायदि आरोखि दा अबे मोनसेया सैथो दा बाथ्राया खिन्थु आं सुखुवामोन दै रायजो राजामोन गाज्रि मोननो नाङा बिमामोन बियायमोन सालथेमोन मिथिबायना माने संसार जाबाय गथ' गथाय दं जेनेबा देरबाय लावबाय आरो टाइम पास हिसाबै जों बाहायनो हायोब्रा ससियेल मिडियाखौ नङा होमबा खिन्थु असैज माने एकदम माबा खालामै बायदि मोनथारोमोन आरोखि आं बेखौ खुनु माबा गैया बायदि आरोखि संसार जानायाव फिसायजों सोरजोंबा खुनु माबा गैया बायदि मोनथारोमोन आरोखि एलबाम बानायलाबायो बहाबा सर्ट भिडिअ थांलाबायो बहाबा माबा आरो बे न'आवथ' कमेडियाव बोरै टाइम मोनो सानोमोन आरोखि बोरै टाइम मोनो बोरै सम मोनो जोंहा माथो थिनिखौनो मोना रायजो बेनोसै दा रसमानि सोमोन्दै बुंनाया रायजो नोंथांमोन आंबो एसे ससियेल मिडियाआव फैबाय आरोखि बेनि सोमोन्दै गाज्रि मोननो नाङा रायजो नोंथांमोन अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय स' लोगोफोर लास्टनि भिडिअ बेनो जाबाय आङो मोनानानै भिडिअ होनाय जाबाय लास्टनिखौ ओमफ्राय कुवालिटिया एसे खाराब जागोन आङो 4K आव भिडिअखौ होआखै MBआ एसे खम दङ आंना एबार 5G सोनो बावगारदों MB सोबाबो MB फैसाया थांबाय थागोन नालाय ओंखायनो कुवालिटि खाराबबाबो मास मोनसेखौ आङो 4K नङालासिनो भिडिअखौ कुवालिटिया एसे खाराब जागोन अब्लाबो होबाय आरोना ओमफ्राय 5G सोबाथ' आङो आनलिमिटेड माबा 4K बानायो भिडिअखौ होनो हागोन नोंथांमोना नायखाबाय दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा बुंनो गोसो फोरमायहरबानो जाबाय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बबे गामिनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामना होबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय